बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलायनाय खमलायनायफोरखौ बावदो सना फै रंजादिनि बैसागु बोथोराव फै मोसाफानि बैसागि सिखोलाजों खुलुमबाय रंजालि बैसागु गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जासिग्रोबाय बेजों लोगोसे आंनि चेनेलाव बयखौ फिन खेबसे बरायबाय आरो गोदान बोसोर 2021 नि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे गेदेरफोरनो आंनि खुलुमनाय जासिबाय आरो उन्दैफोरनो अननाय मोजां मोननाय सिबिनायजों जासिबाय आरो आंनि फैगोन समफोरावहाय जाहाथे मोजां रादाब सफैनो हायो आं बेखौ आसा खालामदों आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम देहा थानो हाथों मोजाङै मोजां जिउ खुंलांनो हाथों जोंनि बर' हारिनि साफ्रोम रायजो राजा सुबुंफोरा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोनाय बैसागु बोथोरखौ जाहाथे मोजां मोजां बे बोसोरावबो फालिलांनो हायो आरो बेजों लोगोसे 2021 मायथाइयाव बयबो गाहाम देहा लानायजों लोगोसे मोजां हाबाफारि साननायफ्रा मोजां जाफुंथों होननानै आं आसा खालामबाय आरो बे आसा खालामनायजों लोगोसे आङो साफ्रोमनिबो फिन खेबसे खुलुमनायजों लोगोसे आंनि बिगुमायावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय।